गोजोन मोनाबिलि आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बे समाव अफिसियेल लेटेस्ट आपडेट नोंथांमोन लाबोदों बेनो जाबाय CSB चेयारमेना मा बुंखो BTC फरेस्ट साख्रिनि सायाव। दा जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट, जोबोर गोजोनथाव बाथ्रा, नोंथांमोना थाबैनो साख्रि मोननो थांगासिनो दङ। आरो एग्जाम सेन्टारनि सायाव गोबां टेनसन जादोंमोन जोंनि केन्डिडेट्सफोरा जे अनलि क'क्राझारावल' जागोन नामा एबा लकेलाव जागोन ना जाया बिनि सायावबो खोथा होबाय। आरो लोगोसे फिजिकेल टेस्टनि रिजाल्ट आरो टटेल केन्डिडेट्स बेसेबां पास खालामखो एबा क्वालिफाइड खालामखो बिनि सायाव जोङो सावरायगोन। डिटेल्सआ फैदों, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। एक्सुअलि खायसे ससियेल मिडियायाव नुखाबाय जानांगौ, अब्लाबो जायफ्रा बुजियाखै बा नुवाखै नोंथांमोना भिडिअ नाय नैबे बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो आरो। दा आरोबाव गोदान पस्ट फैसिगोन, बारा गोबाव गैला। आरो थांनाय बारनि ग्रेड 3 ग्रेड 4आबो प्रसेसा जागोन, दासिमबो केन्सेल जायाखै, नोंथांमोना रावबो टेनसन दाला। दा टेट केन्डिडेट्स नोंथांमोना आगस्टआव चान्स दङ, बेनो जाबाय रिजाल्ट मोननायखौ, जेनिखि एपइन्टमेन्ट लेटार एबा नोंथांमोननि मेरिट लिस्टआ बेनो जाबाय BTCआ। आरो आसाम स्पेसियेल टेटआबो नोंथांमोना फार्स्ट सप्ता आगस्टआव नोंथांमोना रिजाल्ट मोननो हागौ, मानोना दिनैनिफ्राय जोब्बाय बे जाबाय एन्सार किस नायनाया। बेखायनो नोंथांमोना गावनि रिजाल्टखौहाय आगस्ट दानाव फार्स्ट सप्तायाव मोननो हासिगौ। दा बेखौ दोनथ'नानै जों दानिया CSBआव थांसै, बिथांमोना मा बुंदों दिनैनि बाथ्राखौ। स' दायो जों फैबाय CSBआव बा पर्टेलाव, आरो फैनाय लोगो लोगो दिनै फिजिकेल टेस्टआ गासैबो कमप्लिट जाबाय। टटेल जोंहा 52,000 एसे बारा दंमोन एप्रक्स, जों बेखौ मिन्थिगौ। दा बिनि गेजेराव मात्र 50%ल' इन्टारभिउ होदों होननानै बा क्वालिफाइ खालामदों होननानै बिथाङा फोसावदों आरो दहाय ससियेल मिडियायाव। नोंथांमोना फेसबुकाव नुबाय जानांगौ, आं भिडिअ क्लिपखौ होला, जास्ट आं बिथाङा मा बुंदों बेखौ फोरमायगोन जे 50%आ माने एटेन्ड जादों आरो। दा जोंनि हमना ला 6 निफ्राय 11 जुलाइसिम बेसिमहालागै ग्रेड 1आ बियो इन्टारभिउआव जादोंमोन, अके। एन्ड बेनिफ्राय 13 निफ्राय 24 जुलाइहालागै जादोंमोन फरेस्ट गार्डआ आरो। दा दैलि बिथांमोना 3,100 सामथिं होदोंमोन जानांगौ, आं एसे डाटाखौ नायफिननांसिगोन, एप्रक्स होबाय आङो बेवहाय। बिनि गेजेराव 60%आ बेबादि दैलि एटेन्ड जादों, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो चेयारमेना। CSB चेयारमेना फ्रेसमेन्टखौ होदों दहाय जेब्ला मिडियाफ्रा सोंदोंमोन। दा अब्ला अभारअल जेनिखि केन्डिडेट्स नोंथांमोना जास्ट 1600 पार डे लानो हायो आरो, अके, पार डे लानो हायो आरो। अब्ला बिथाङा लामसाम बुंदों टटेल केन्डिडेट्स नैबे PhDआव पास खालामनायफोरा 22,000नि एसे बारा होननानै बुंदों आरो। दा जों हमना लादो 23,000खौ जोङो राउन्ड फिगारजों लाबाय आरो, अके। बेखिनि लाबाय, बेनि गेजेराव खायसे गार्डआव दङ आरो खायसेया ग्रेड 1 दङ आरो खायसेया बर्ड पस्टआव दङ आरो। दा बेखिनि बे जाबाय मोनसे राउन्ड फिगारा। टटेल एग्जाम होगोन ना 23,000खौ जोङो लामसाम लादो। दानिया फैबाय एग्जाम माब्ला जागोन। थ' बिथाङा बुंदों जेनोखि फिजिकेल टेस्टआ फिटनेस टेस्टआ बेखौहाय दिनै जोब्बाय नालाय 7 डेजनि गेजेरावनो एबा 7 डेजनि गेजेरावनो बिथांमोना फिजिकेल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन आरो। दा एक्सुवेलि जों फिजिकेल टेस्टखौ जों मिन्थिखाजोब्बाय, जायफ्रानो क्वालिफाइ जादों नोंथांमोना बयबो एग्जामबो होनो मोनगोन। अब्लाबो बिथांमोना मोनसे रल नाम्बार्सखौ होगोन, पेपाराव होनो हागौ बा हयथ' बे वेबसाइटआवबो बिथांमोना होनो हागौ आरो। दा जों नायोबा सिगांनि जेनोखि रिजाल्टफोरखौ नायोबा पेपाराव होयो, बाट एबारो अनलाइन होगोन ना पेपाराव होगोन नोंथांमोना समजों लोगोसे जेब्ला रिजाल्टआ रिलिज खालामगोन फिजिकेल टेस्टआ, अब्ला नोंथांमोना मिन्थिगोन। आरो बे रिजाल्टआव अनलि रल नाम्बार्स थागोन, बेनो जाबाय रिटेन एग्जाम थाखाय क्वालिफाइड जानायफोरा सेकेन्ड स्टेजाव थांनायफोरा आरो। दानिया बे एग्जामा माब्ला जागोन। स' बे एग्जामा माब्ला जागोन बिथाङा ओरैबादि बुंदों, डेट फिक्स बुङाखै नाथाय बुंदों कि माने फिजिकेल टेस्टआ 7 डेजनि गेजेराव जों मोनबाय नालाय, बिनिफ्राय आरोबाव प्लास 7 डेजनि उनावनो आरोबाव बिथांमोना सप्तासेनि गेजेरावनो हानायसिबां एग्जामखौ कन्डाक्ट खालामनो नाजागोन, बेखौ बिथांमोना फोरमायबाय। स' बेखौ नायबा जों रोखा हमनो हाबाय जे आगस्ट दानाव रिटेन एग्जामा जागोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिया, अके। देन बेनिफ्राय बे एग्जामा जायफ्रानोखि ग्रेड 1आव पास खालामदों आरो गार्डआव पास खालामदों बिथांमोनाथ' खननै एग्जाम होनांगोन, मानोना बे एग्जामा सिलेबासा आलदा आलदाखा नालाय, बेखायनो बियो एग्जामा फुं बेलाबो जानो हागौ आरो सेम डेआवनो। दानिया एग्जाम सेन्टारा माब्ला जागोन मस्ट इम्परटेन्ट, मानोना जों बयबो फिजिकेल टेस्टआव पास खालामनायफोरा एग्जाम होनो रेडि जादों, नाथाय बाथ्रा जाबाय जे अनलि क'क्राझारावल' जायोबा खरसाया गोबां थाङा, जेरै फिजिकेल टेस्टआव जादों थिग बेबादिनो जुदि क'क्राझाराव जायोबा गोबां खरसा जायो नालाय, जोंनि जेनोखि दुखियाफोरा गोरिबफोरा थांनायाव गोबां असुबिदा जायो, गारि भारा रुम भारा थानाय सायाव। दा बे मोजां खबर, जेनोखि CSB चेयारमेन बिथाङा बुंदों कि माने एबार एग्जाम सेन्टारा एभ्रि डिस्ट्रिक्ट जिल्लायाव थागोन, गासै 5 जिल्लायाव एग्जाम सेन्टारा थागोन, टेनसन गैला, बे मोजां खबर। नोंथांमोना जिखुनु जाया डिस्ट्रिक्टआवनो एग्जामखौ होनो मोनसिगोन आरो। दा जिखुनु जाया बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय, जाहाथे एग्जामनि थाखाय मोजां नोंथांमोना मोजां होयो। आरो बे एग्जामाव 1:3 लांगोन बेखौ एनाउन्स खालामखाबाय बा डिक्लेयार खालामखाबाय आरो, अके।
दा बिनिफ्राय नैबे 22,000 कैंडिडेट्सनिफ्राय 1:3 लांगोन आरो मोनसे पस्टआव अब्ला नायदो पस्टआथ' ओरैबायदि खम अनलि 47 दङ ग्रेड 1आव अब्ला 141 जनखौहाय एग्जाम होनो लांगोन माने बाइबा टेस्ट होनो लांगोन आरो अके बाइबा टेस्ट होनो लांगोन अनलि 141 खौहाय बिनिफ्राय 330 खौहाय लांगोन बाइबा टेस्टआव गार्डनि थाखाय मानोना पस्टआ अनलि 110 बेखौ जोङो 3 जों सानजाबनानै जों मोनगोन नालाय बेखिनिया नोंथांमोना मा 330 जाहैगोन आरो अके स' बेखायनो एग्जामाव बयबो मोजां पारफरमेन्सखौ होदो एग्जाम पेपारा बांद्राय गोराबो जानाय नङा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बारा गोरा जाया थांनाय बाराव एसे बारा गोराबो नङामोन बेखायनो बयबो 90-80 स्कर खालामदोंमोन एबारबो 90 प्लास खालामनांगोन अब्लासो आं सानो सेफ जनाव दं आरो दा बेखिनि बयनिसिम अल द बेस्ट थाबाय नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय मोनबावनो हागोन